मुलुगनां आइजो सान मुलुगनां आइजो साननि बुहुमनि गासैबो आइजोफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायहरनाय जासिहरबाय। जोङो बाहाय नेरसोन NGOआ बोसोरफ्रोमबो बे आइजो सानखौ फालियो। लोगोसे आइजो सानखालि जोङो आइजो फालांगि बान्था बेखौ होनाय जायो। दिनैहाय 12थि आइजो फालांगि बान्थाखौ होनाय जागोन आरो सासे जोबोद माने खस्थ' खालामनानै फालांगि खालामनाय आइजोखौ सायख'नानै दिनैहाय बे बान्थाखौ होनाय जागोन। दिनैहाय 12थि बान्थाखाय जोंनि थाखाय जोबोद मोनसे स्पेसियेल मोनसे सान। दिनै जे बेवहाय गोबां आइजोफोर ज' जानानै खेला दुला गेलेनायजों लोगोसे गावनि मोन्थायखौ मोनफुंनो थाखाय समान मोन्थायखौ मोनफुंनो थाखाय बेवहाय गोबां बाथ्रा सावरायनाय जागोन। बेवहाय एक्टिभिस्टफोर, प्रफेसारफोर, एकाडेमिशियानफोर, बेबायदिनो गामिनि आइजोफोर गोबां बाहाय फरायसाफोर बेवहाय ज' जागोन आरो दिनैहाय सानसे हाबाफारि बेवहाय जागोन, रंजा बाजाबो जागोन। गतिके आं खनसेबाव मुलुगनि गासैबो आइजो माहारिनो आंनि गोसो गोरबोनि हामलायहरनाय जाबाय। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।